खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं फिसायानो गावनि बिसिखौ गोदोना सेरथेनानै बुथारदों आरो थुख्रा थुख्रा गोदादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों उत्तर प्रदेशनि गन्डानि खासिपुर गामियाव। खौरां मोननाय बादिब्ला फिसाया सानफ्रोमबो 70 किल'मिटार गोजान हान्थिनानै गावनि साख्रि मावहैनांगौ जानायलाय माखासे दानफोर न'खौ नागारनानै गुबुन जायगायाव भारा लाना थाहैदोंमोन। ओजों बिसिया फिसाय गैयै खाबुखौ लानानै गुबुन सासे हौवाजों सोमोन्दो लाखिदोंमोन आरो बिजोंनो सम बारहोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राखौ फिसाया खबर मोननानै बै गुबुन हौवाजों सोमोन्दो लाखिनायखौ नागारनो थिननायाव फिसाय आरो बिसि सानैनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन। उनाव बिसिखौ रागा जोंनानै गोदोना सेरथेनानै बुथारदों आरो थुख्रा थुख्रा गोदादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दायनि थाखाय पुलिसा दायनिगिरिखौ खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। मानोना बेंगालुरुनि कान्थिराबा स्टेडियामाव खुंजानाय इन्डियान ग्रेन्ड प्रिक्स 3 आटलान्टिकनि खेला गेलेनाय बादायलायनायाव आसामनि साथाम मुंदांखा खेला गेलेगिरिफोरनि देरहानानै स्वर्णनि मेडेल मोननो हानाय गेलेगिरिफोरनि गेजेराव जोंनि सासे बर' आइजोआबो स्वर्णनि मेडेल मोनबोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे स्वर्णनि मेडेल देरहानो हानाय बर' आइजोनि मुङा थुनलाइ नार्जारी होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा शटपुट खुबैनाय बादायलायनाय गेलेनायाव स्वर्णनि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसे आसामनि गुबुन सानै स्वर्णनि मेडेल देरहागिरिफोरा जाबाय अम्लान बरग'हाइ, जायहा 100 मिटार आरो 200 मिटार मोन्नैबो खारनाय बादायलायनायाव सेथि मासिखौ आवग्रिनो हानानै मोन्नैबो स्वर्णनि मेडेलखौ मोननो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गुबुन सासे आइजो बादायगिरिनि मुङा जाबाय हिमा दास। बिथाङाबो 200 मिटार खारनाय बादायलायनायाव सेथि मासि आवग्रिनो हानानै स्वर्णनि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया उदालगुरियाव UPPL राजखान्थि हान्जानि गोजोन हान्जा सुरायनायनि जथुम्मायाव बाहागो लानानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि जों BTRआव गोजोन फैनायखाय आरो BTRनि रायजो राजाफ्रा रंजा बाजा रायजो जानो हानाय थासारि फैनायखाय दिनै गोजोननि हान्जा सुरदों। बिथाङा बुंबावदों दि मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रां सोना हरनो थाखाय बिथांखि लाखाबाय। गंफ्रोम धोरोम फसंथानफोराव बोसोराव 2 लाख रां होनो थाखाय बिथांखि लाबाय आरो मोनफ्रोमबो BTRनि 1 लाख सुबुंफोरनो 5,000 राङै बेंक एकाउन्टआव सोनानै होनो बिथांखि लागोन होननानैबो बिथाङा फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा बुंबावदों दि BPFआ 17 बोसोर सरकार सालायनाय समाव रायजो राजाफोरखौ सिगिसुख' हिंसानि थासारि सोमजिहोदोंमोन, नाथाय बे थासारिखौ जों माब्लाबाबो फैफिननो होआ होनना बिथाङा फोरमायबावदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' आरो दिपेन बर'खौनो सिनाया, बियो रावखौबो सिनाया, बियो रां आरो गोहोखौल' सिनायो होनना बिथां BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं मैया उदालगुरि जिल्ला UPPL कमिटिनि बानजायनायाव गोजोन आरो जौगानायनि सुबुंगौमा आरो हानजा सुरनाय हाबाफारियाव फैनाय समावनो 2 नं एलाबारानि UPPLनि मावथि दिलीप खर्माकार आरो अर्जुन गर बिसोर सानैया गंसे ट्रेक्टरजों सौग्रावना जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे एलाबारिनि UPPL राजखान्थि हान्जानिनो दैदेनगिरि कमल खाख्लारि बिथाङा गासै जोखोम जानांनाय सुबुंफोरनो नांगौ जानाय आंखालखौ जा हायो रांनि मदद होगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।